खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 आसिन 1433 मायथाइ एबा 5 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गावखौ फोथायनाया जोबोद गोजौ जागोन, नाथाय गावखौ सामलायनो हानाय जागोन। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। गोब्राब नाजानाया बांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। आयनि थासारिया साबसिन जागोन। सासे राजखान्थिगिरिखौ लोगो हमनाया जाथावना जानो हागौ। रागा आरो गोसो गुदुंनि बांद्राय थागोन। जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। वृषभ राशि। गावखौ फोथायनाया आबुं जागोन। नाङा फाङा जिंगाजों गोसोखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। रायज्लायनायाव सिरि था। सासे लोगोनि हेफाजाबजों मोनसे गोदान फालांगि जागायनो हायो। जिउआव जौगानाय गाहाय थागोन। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जानो हागौ। नों मान मोनगोन। नोंथाङा फरायनायाव गोसो जागोन। मोजां खौरां मोनगोन। मिथुन राशि। गोसोआरि गोजोन फैगोन। गावखौ सामलायनो नाजा। सोलोंथायारि हाबायाव हेंथा जानो हागौ। सांग्रां जा। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। सासे लोगोनि हेफाजाबाव साख्रिनि खाबुफोरखौ मोननो हायो। साख्रियाव सोलायनायनि थासारि सोमजिदों। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। थांना थानाया दुखुनांथाव जानो हागौ। सोलोंथायारि हाबायाव हास्थायनाय जाफुंसारनायनि खाबु दं। बिदा-फंबायफोरजों गोरोबलायनाय जानो हागौ। कर्क राशि। गोसोआ जिरायनो हायै जागोन। गावखौ सामलाय। रागानिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव नोंथांनि बिबुंथिखौ सामलाय। सोलोंथायारि हाबायाव हेंथा जानो हागौ। सांग्रां जा। गावनि खुदियानि सावस्रिखौ जोथोन ला। फालांगिया गोसारगोन। गोब्राब नाजानायनि बांद्राय जागोन। नोंथाङा मुलाम्फा गोनां फिथाय मोनगोन। नोंथाङा साख्रियाव सासे लोगोनिफ्राय मदद मोननो हायो। नोंथाङा सोलोंथायारि खामानियाव जाफुंसार जागोन। जायखिजाया थाबथानाय रांखौ मोननो हायो। बिमा-बिफाया मदद मोनगोन। सिंह राशि। गोसोखौ गोजोन होनो हायो। रायज्लायनायाव सिरि था। फालांगियाव माखासे जेंनाफोर जानो हागौ। बेवहाय ओंथि गैयै खारनाय जागोन। खरसायाबो बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। राजखान्थियारि हाबिलाफोरा आबुं जागोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। आयआ बाङाइ जागोन आरो खरसाया गोबां जागोन। फालांगिया फेहेरनो हागौ। मुलाम्फानि खाबुफोर थागोन। कन्या राशि। मावख'गिरिफोरा साख्रियाव मदद मोनगोन। दावगानायनि लामाफोरखौ रोखा खालामनाय जागोन। खामानिनि जायगायाव सोलायनाय फैनो हागौ। गोब्राब नाजानाया बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि बिबुंथियाव गोदै थागोन। गोसो हमथानो नाजा। गारिनि खुसिखौ मोननो हायो। दावबायनायनि बिथांखि लानो हायो। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। फालांगिया फेहेरनो हागौ। बिफानाव सावस्रि बेराम जानो हागौ। खरसाया गोबां थागोन। गोसोआव गोजोन फैगोन। तुला राशि। बांद्राय रागानिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव समानथि लाखि। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जागोन। बिमा-बिफाफोरा मदद मोनगोन। नाथाय थानायनि थासारिया दावराव-दावसि जानानै थागोन। सोलोंथायारि हाबा मावनाया गोजोनथाव फिथाय मोनगोन। मोनसे धोरोमारि दावबायनायनि बिथांखि लानो हायो। गोथाव आदारनि ट्रेन्डआ बांनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबाव साख्रिनि खाबुफोरखौ मोननो हायो। नोंथाङा गुबुन जायगायाव थांनांनो हागौ। खरसाया बांगोन। वृश्चिक राशि। गावखौ सामलायनो हानाय जा। रागानिफ्राय गोजानाव था। फालांगियाव सांग्रां जा। गोब्राब नाजानाया बांगोन। बिमा-बिफानिफ्राय रां मोननो हायो। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। गोसो हमथानो नाजा। सि-जोम बायदियाव खरसाया बांनो हागौ। बुब्लिफोरनि थाखाय रागा आरो दुखुनि मोनदांथिफोर थागोन। जिउ लोगोरिनाव सावस्रि बेराम थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोसोआ गोजोन गैयै जानानै थागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानो हागोन। धनु राशि। गावखौ फोथायनाया जोबोद गोजौ जागोन। नाथाय बांद्राय गोसो गुदुं जानायनिफ्राय गोजानाव था। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा।
सासे लोगोनि हेफाजाबाव फालांगिनि खाबुफोरखौ मोननो हायो। आयआ बांगोन। रागानि बुब्लिफोरनि थाखाय गोसोनि थासारि थागोन। साख्रिनि थावनियाव सोलायनाय फैनो हागौ। नखरारि खुसिया खमायनो हागौ। बिमानाव सावस्रि बेराम जानो हागौ। थांना थानाया गोब्राब जागोन। गाज्रि साननायफ्रा गोसोआव गोहोम खोख्लैनो हागौ। मकर राशि। बिबुंथियाव गोदै थागोन, थेवब्लाबो गावखौ सामलायनो हायो। गोसो हमथानो नाजा। लिरनाय मेलेमारि हाबायाव बाहागो लानाया बांनो हागौ। आयआ बांगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। गोसोआरि गोजोननि थाखाय धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया बांनो हागौ। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। फरायनायाव गोसो जागोन। आयनि माखासे गोदान फुंखाफोरा जौगानो हागौ। खामानि मावथायाव गोब्राब जानो हागौ। कुम्भ राशि। गावखौ सामलायनो हानाय जा। रागानिफ्राय गोजानाव था। गोसोआव अलसिया मोन्दांथिफोर थानो हागौ। गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला। साख्रियाव खामानिनि जायगायाव सोलायनाय फैनो हागौ। फालांगियाव बांसिन गोब्राब खामानि जागोन। मुलाम्फानि खाबुफोर थागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा थानो हागौ। सि जोमनि सायाव खरसा खालामनाया बांनो हागौ। माखासे समनि थाखाय रागा जोंनाय आरो खुसि खालामनायनि थासारि थागोन। नोंथाङा नखरजों दावबायनो थांनो हागोन। मावख'गिरिफोरा मदद मोनगोन। मीन राशि। गोसोआव गोजोन आरो खुसि थागोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। साख्रियाव गोब्राब नाजानाया खमायगोन। मावख'गिरिफोरजों गोरोबलायनाय लाखि। खरसाया बांगोन। नखरा मदद मोनगोन। नोंथाङा दावबायनायाव थांनांनो हागौ। आयनि थासारिया साबसिन जागोन। मिजिं आरो निराशनि गलाय-गथाय मोन्दांथिफोरा गोसोआव थागोन। फालांगियाव जौगानायनि खाबुफोर थानो हागौ। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। ओंथि गैयै दावराव-दावसिनिफ्राय बारग'नो नाजा।